हेल' लोगोफोर जोंहा दिनैहाय दाउ बिखा आरो बिलाहि संदों आरो लोगोसे आरो लेस्रा दं आरो लोगोसे गोखा होननानै बुङो मैथा बांगाल आरो ना गोरान बेजों संदों बेखौ आङो दिनै जानानै देखायनोसै आरो न' नोंसोरबो मालाबा संनानै जा बिराद बरियाबो जादों बायदि मोनदों आङो गोसोआव नायनायनोसै नायलांबाय थादो बरिया जादों मैथा बांगालखौ माने दोलो दोलो खालामाखै बिदै होआखै ओरैनो गोरान संदों आरो ना गोरानजों ना गोरान माने ना बामि फिसा गोरान नोंसोरबो मालाबा संनानै जालाय मैथा बांगालाथ' दा जोबसिगोनानो होमबाबो नागिरनानैबाबो संनानै जा न'आव गैयाबा बेदराथ' बहुद बरिया जादों lanjut
ओंखाम जानायनि समावनो गोलोमजोबलायबाय जानायावनो